थांनाय 17 बोसोर बिथांमोना बिटिसिनि हाग्रा बिफानखौ संरैखा होनायनि थाखाय बिथांमोना बिना बेथनाव मावगासिनो दङमोन, सहाय होबोबाय थादोंमोन। दा बिथांमोना केजुवेल हिसाबै जोंनि सरखारनिफ्राय एपइन्टमेन्ट मोनबाय आरो बिथांमोना मान्थलि सेलारि मोनबाय थासिगोन। बोसोरे बोसोर बिदिनो इनक्रिमेन्ट जालांगोन आरो मोनसे समाव बे रेगुलार जालांगोन। दिनै जोङो 211था जायफ्रा कन्ट्रेक्सुयेल बेसिसाव 17 बोसोर साख्रि मावबोदोंमोन बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो बिसेसभाबै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव जा मेन पावारा खोब खममोन, बेखौ दिनै सुफुंनो हागोन आसा खालामदों। बावैसोनो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो 300निख्रुइबो बांसिन जोङो फरेस्ट गार्ड आरो फरेस्ट मा होनो फरेस्टार वान जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। टटेल जोंनि बिटिसिआव 2231 सा नैबे जुलाइ दाननि गेजेराव जोंनि सरकारा मानगोनां गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो साख्रि होगोन, एपइन्टमेन्ट होगोन। बेवहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि थांनाय 35 बोसोर बर'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जादों, बे मुंख्लं जानाय न'खरफोरनि जायफ्रा इन्टारभिउआव गुबुन गुबुन इन्टारभिउफ्राव एपियार खालामदों बिथांमोननि थाखाय जोंनि सरकारा फिक्स खालामदों जे दाखालि मोनसे जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जे बिथांमोननो 3% 3% बा 3% जोङो खथा दोननाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो मुंख्लंफोरनि मा होनो जेंनाखौ खथाखौ जोङो हानायमानि फिलाव खालामनानै जोंनि जा हारिनि थाखाय बावलांनाय जिउ बावनाय थै बावनाय मानसिफोर बिथांमोननो जों बारसे बिबारफोर होनो हानायफोर बायदि माबा मोनसे खालामनो हायोमोन नामा, बे थांखिजों डिसिसन लानाय जादों। फोसावनाय जागोन होननानै फोरमायनो सानो। खोब कम्पिटिटिभ टटेल जोंनिया थांनाय बाराव फर ग्रेडआव होनाया नैबे सेकेन्ड पेजआ नङा, फार्स्ट पेजआव 193 पस्ट दंमोन। बे 193 पस्टनि गेजेराव 34,000 मानसिया एपियार जादों, 34,000 केन्डिडेटआ एपियार जादों। गतिके खोब कम्पिटिटिभलि जोङो बेखौ मोननो हागोन। जायफ्रा जेनुइनलि माबागोन बे मोनगोन, पास जागोन। खिन्थु बिनि गेजेरावनो जोङो 3% जे जोंनि मुंख्लं न'खरफोरनि थाखाय दोनदों बे आलदा जागोन। जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै एखेबारे निका, आसामिसाव निका होनो, बर'आव मा होनगोन, इंलिसाव क्लिन, क्लिनलिनेसखौ जों ओरैबायदि देखायनो हादों जे गरसे सारेना फैसा होनाङालासिनो दिनै अपजिसननि सापर्टारफ्राबो दिनै साख्रि मोननो हादों। बिथांमोना बाबा होननो गोनां जादों, बिथांमोना बाबा होननो गोनां जादों। बिथांमोननि दिन मोनब्ला बेवहाय हारसा बर' जोगारगौमोन, जोगारलायगौमोन आरो UPPL, Congress, BJP, BPF बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनानै, पलिटिकेल डिफारेन्स लाबोनानै, जाथिनि डिफारेन्स लाबोनानै एपइन्टमेन्टखौ होगौमोन। लाख लाख थाखा बिथांमोना दिनै घुस लागौमोन। नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन, 2020 सननि इलेकसननि सिगां बिथांमोना 700 मानसिनो माने केजुवेल माबा एपइन्टमेन्ट होदोंमोन। सासे सासे मानसिनिफ्राय बिथांमोना 5 लाखनिफ्राय 10 लाख लादोंमोन केजुवेलाव, आरो बेबो माने without concern of central selection board. बिथांमोना लाजिनांगौ बुंनो, जायखौ जोङो हाइकर्टनि गेजेरजों केन्सेल खालामदों। उइदाउट सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बिथांमोना एपइन्टमेन्ट होदों, जों बेखौ केन्सेल खालामदों। गतिके डिफारेन्सआ बेनो। अलरेडि जोङो बहुद साख्रि होबाय, 7,000निख्रुइबो बांसिन मानसिया साख्रि मोनबाय। दा 2331 सा आरो जोङो एपइन्टमेन्ट होनो गोनां दंबावो 2331 जन। गतिके जोङो जोंनि दिनाव जा मोगा मोगि जादों बेफोर जेंनाफोरखौनो जों सुफुंदों आरो बेवहाय जोङो गोथारथिखौ लाखिदों।